खुलुमबाय आंनि मुङा राजेश्वर ब्रह्म गामिया सालानि बाथाबारि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो दतमा गोलैयो जोंना दिनैहाय बे मुगानि थान्दैनि अनसायनायाव बयनिबो अनसायनायाव माखासे मिउजिक गोदोनि दामनाय देनायफोरखौ बिनायलाय रोंगौथिखौ गावसोरो सोंनायलाय आङो मोननैसो देंखो बोनो नागिरदों अननानै गासिबो मुगानि थान्दै जायफोर अनसायसुलाफोर बिसोरो अननानै खोनासंनो हागोन अननायनि गेजेराव बेनो आं गोदोनिफ्रायनो इसोरनि अननायाव बर' हारिमुखौ बर' हारिमुनि बे सेरजा हिसाबै दामबोबाय थागासिनो दं भिडिअ आलायारन ओरैहा खोमसि लामा बे फिल्मफ्राव फ्राय दामबोदोंआनो आरो माखासे फक सं जेरैहाय बुदां बलब आब' दानखोमोन फुंखा महिलारि जोंनि बड'फा थैनायनि दुखुनि देंखो बेखौबो दामबोदों दासिमबो बोराय खालसिमबाबो बावनाय नङा थैनानै थांजासिम थैजासिमखौ दामगोन अननानै खोनासंदो।